हानि फोरमान बिलाइ रानदों 3 नं आमजुलि हाजोजुलियाव हा फाट्टा रानना थागिरिफोरनि बाख्नायथाव हाबाफारि मावबाय बिटिआर सोरखारा। अरायथा थागिरि महरै गनायथि मोनबाय गंब्रै एफआरसिनि सिङाव गासै 16 गामिनि 440 नखरा। जायफोर सुबुं एबा नखरा फरेस्ट ओनसोलाव हानि जेबो फोरमान बिलाइ गैयालासे नखर संसार जागासिनो दंमोन। थामहिनबा होस्रांजानायनि सिमांखौ लानानै थांनानै दंमोन बिथांमोननो हानि फोरमान बिलाइ रानदों। दिनै उदालगुरि जिल्लानि आमजुलि बिसिडिसिनि सिङाव थानाय हाजोजुलि गामिनि गेवलां गेलेग्रा फोथाराव बर' रायजो थामहिनबा ओनसोलनि 440 नखर सुबुंफोरनो हानि फोरमान बिलाइ रानदों। फोरमान बिलाइ राननाय हाबाफारियाव बिटिआरनि गाहाय लेङाइ मावफुं सोद्रोमा गबिन्द बसुमतारी, इएम रनजित बसुमतारी लोगोसे इउपिपिएल राजखान्थि हान्जानि माखासे दैदेनगिरि बिथांमोनखौ बाहागो लानायखौ नुनो मोनो। बे हाबाफारिखौ लोब्बा लाखिनानै इएम रनजित बसुमतारीया खौरांगिरिनिसिम मा फोरमायखो? बिमाजुलि आरो मोनसेया मामोनलाय जोंना दा थांगोना जों माजबाद बे मोननै माबानि आन्दाराव रेन्जनि आन्दाराव जोङो गासै 1202 हाउस हल्डनो थाखाय हा बा सुबुंनो थाखाय जों हा होनो थांगासिनो दं। जोङो बिमाजुलियाव दा होखांबाय। दा 440खौ जों बहाय होबाय। हा होनानैनो जे जोंनि समस्या जोबदों जों बेखौ सानाखै। मानोना जोङो बर' फिसाफोरा बा आसामनि मोनफ्रोमबो जाथि जनगोष्ठीनि माहारियानो बा फिसाफोरानो हानि फिसा होननानै जों मिथियो। गुबैयै जोङो हा सायाव थाग्रा, गोदोनिफ्रायनो जोङो हायाव रायजो जाबोनाय, जुग जुग जारिमिना मिन्थियै समनिफ्रायनो जोङो हायाव रायजो जाबोनाय। नाथाय बे 7,000 रायजो जाबोनाय बर' हारिनि हालोदा ओरैबायदि गाज्रि दिनैसो जोङो हानि फोरमान बिलाइखौ मोननो थांदों। थिखियानो जा बेफोर गासिबो जालांबाय थालांबाय, गोदोनि बाथ्राखौ रायखांनानै लाब गैला। दा जोङो माबायदि राहाजों जोंनि बर' हारिखौ मोनसे मोजां राहा लामाजों दैदेनलांनो हागोन बे मिजिंजों खावलायनानैसो नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों जोंनि समाजनि गेजेराव मोनसे गुफुं समाज दानायनि गेजेरजों गुफुं मिजिंजों गेरेमसा हारि दानायनि बड'फानि जा थांखि, बे थांखिखौ जाफुंहोनायनि गेजेरजों जों खामानि मावलांनो नागिरदों। जायनि जाहोनाव नेरा नेफेरा नाजाथाबनायनि जाहोनाव जोंनि बिटिसि हालामा बयनिख्रुइबो गाहायसिन थाखोआव जोंनि इडुकेसननि जा थासारिमोन बेखौ जोङो आसामनि गेजेराव जौसिन थाखोआव बोखोनो हाबाय। बेवहाय नोंथांमोननिबो हेफाजाब दङ, रायजो राजानिबो हेफाजाब दङ। खिन्थु माखासेया मोनसे बाथ्राखौ मिडियायावहाय ओरैनो ससियेल मिडियायाव बायदिसिना सावरायदों, माबा मोनसे खालामदों नामा जायनि जाहोनाव बर'फ्रा दिनै 97% लानानै पास जानो हादों होनना। आसलथे गाज्रि गोसोनि सानग्रा मानसिफ्रा जेब्लायबो गाज्रिखौनो सानखायो। बिसोरबायदि मानसिया बिमानि गोरबोनिफ्रायनो गाज्रि साननानैसो जोनोम जाखानायफोर खोमा होननानै सानो। बे समाव नुनो मोनदों हानि पट्टा राननायनि बेलायावहाय गुबुन गुबुन हान्जाफोरा बान सलायनाय, मुं सुलायनाय बेखौ नुदों। थांनाय बारावबो माजबादाव जेब्ला हाखौ होदोंमोन, बेवहाय सासे MCLA होनदों बियो BPFनि समनि रेडिसन। आं मोनसे फोरमान होनो नागिरदों। दाखालि रुनिखाथायाव आं थारिखखौ बावगारबाय, शिबसारनि बानजायनायाव 3 नन केटेड्रेल भिलेजखौ जोङो सार्भे खालामनो थाखाय ड्रन लाबोदों आरो ड्रन सार्भे खालामनाय जादों। बे ड्रन सार्भे खालामनाय समाव BPFनि मानसिफ्रा मा होनदों, है जाम्बाफोर थांनो नाङा, बे प्रमद बर'नि मिथिंसो, फेरेंगानि मिथिंसो, फेरेंगा प्रमदनि आखाइजों हा होनायखौ लायो नामा? जोंनि सरकारा फैगासिनो दङ, जोङो बावैसोनो हाखौ राननानै होगोन। दाना बाथ्राया जादों, जाय BPFनि लिडारफ्रा जाम्बा जाम्बिखौ हा लानो नाङा प्रमद बर'नि आखाइनिफ्राय, फेरेंगानिफ्राय होनदों, बै BPFनि लिडारफ्रानो गावसिनि मुंखौ थिसननायनि थाखाय गामियारि ओनसोलाव मोनसे सान्दा खांलायनाय जाया होमबा? बे सान्दायाव BPFनि लिडारफ्रानो फैसा होदों। खाम्फायानो 40 बिगा हा दं बे जायगायाव, 40 बिगानि दाखालि फैसा हरदों, खिन्थु खाम्फानि मानसियानो बादा होदों BPFखौ दा फैनो। गोनो गोथो बाथ्राया, बिसोरनि साननाय हनाया बिराद गोनो गोथो। गावसोरो हा होगोन, हाखौ लानो नाङाबो होनगोन, बिसोर होनाय नङाबो होनगोन। थांनाय 17 बोसोरावथ' बिसोर मावखायाखिसैनो, बिसोर नस्थ'सो खालामदों। दानिया कुइसना फैदों,
फाग्ला फाग्ला बिफिबा किशोरपुराव फैबावो आरो बहा राननो खाबु मोननो आयेन बेरेखायै जिहेतु हा दखल खालामनानै गोबां बागान बायदिसिना बेखौ उच्चेद खालामनाय नोंथाङा बुंबाय थादों मा बुंगोन बे नो कमप्रमाइज दान मोनथामनि थाखाय जोङो मोनसे इनकुवेरि कमिटि बानायनाय जादों जोंनि MCLA मानब गेदेर माधब सेट्रि बिथांनि दैदेननायाव बे इनकुवेरि कमिटिया आंनावथ' ब्लेक एन्ड व्हाइट गासिबो रेकर्डआनो दंजोबखायो जेराव आं हा आरो हाग्रा बिफानखौ सामलायगासिनो दङ बे रिपर्टफोरखौ आंबो जमा होसिगोन आरो बिथांमोना इनकुवेरि कमिटिया माबा खालामनायनि उनाव जों आयेन मोनसे बानायगोन अदालगुरियाव दुखुनांथाव नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों आं अदालगुरिनि रायजो राजाखौ खावलायनो नागिरदों अदालगुरियाव 2 नाम्बारि टि गार्डेन बानायग्रा मानसिफ्रा रावबो जमा होयाखै गावसोरनाव टि गार्डेन दं होननानै नोंथांमोननि मिडियाखौ लानानैनो आं बे खामानिखौ मावगोन जोंनि सरकारा मावगोन प्रशासना मावगोन सिन्था खालामनाङा